ड्राग्स जादों जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्राबो जोंबो हाथियार लानांसिगौ बेनो सिगांनि भिडिअ इन्ट्र'आव ड्राग्सफ्रानो माने हाथियार लानांसिगौ होननानै बुंनायखौ नोंथांमोना निस्सय खोनानो मोनखादों दा बे भिडिअखौनो नोंथांमोना फुल नायोब्ला निस्सय बुजिजोबगोन आरो मानि खारनाव दिनै मा हाथियार हमनायनि खोथा बुंखो जोंनि बर'फ्रा हाथियार हमफिननांगौ होननानै बुंनाय रावा मा हाथियार आरो बबे हाथियारनि सायाव बुंदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै लायोब्ला निस्सय गुवारै बुजिनानै लाजोबनो हागोन आरो लोगोसे ड्राग्स हमनाय अर्थात गोबांथार एलक'निक बुस्थुफोरखौ हमनो हानाय जिथुनाखि जायगाफ्रा बबेयाव नोंथांमोना निस्सय मिथिगौ आरो बेखौ जोंनिनो बर'फोरनि मानगोनां जोंहा इउनाइटेड फराम XNDP-नि अर्थात इउटुबार बिराजा आदामोनजों लोगोसे पुलिसनि माखासे हेफाजाबखौ लानानै बिथांमोना दिनैनि दिनाव गुवाहाटी ओनसोलाव अर्थात कामरुप जिल्लायाव गोबांथार ड्राग्सफोरखौ हमनो हादों आरो बेफोरबायदिनो गोबां माने फार्मासिफ्राव जिथुनाखि बै ड्राग्सफोरखौ मिक्स खालामनानै फानो नङा होमबा 2 नम्बर खालामनानै नैफोरखौ हमनानै बोखांनो हादों आरो जब्द खालामनानै दोननो हादों मानोना दिनैनि दिनाव बेफोर बुस्थुखौ जब्द खालामोब्ला अर्थात जोंनि बर'फोरनि जायगायाव गोबांथार गोसारहैगौमोन आरोखि बे बुस्थुआ दा बेखायनो जोबोर मोजां मोनदों आदा बिराजामोननि खामानि मावनायखौ लोगोसे अर्थात XNDP इउनाइटेड फरामनि बिथांमोननि खामानि नाजानाया जोबोर मोजां जादों मानो होनना बुङोब्ला दिनै बेफोरखौ जब्द खालामामोनब्ला बा हमामोनब्ला दिनै जोंनि माने आसामनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि जायगा जायगा अर्थात बिटिआर ओनसोलफ्राव बा ओरैजाय गोबांथार बेफोरबायदिनो जिखुनु जायगायाव माने गोसारनायनि सम्भाबना दंमोन आरो दिनैनि दिनाव बेखौ माने आसाम पुलिसजों लोगोसे इउनाइटेड फराम XNDP-आ हमनानै जब्द खालामनो हाबाय स' जोबोर मोजां जादों आरो लोगोसे नोंथांमोना हाथियारखौ हमफिननायनि बबे एंगोलजों बुंदों आरो मा पइन्टआव बुंखो नोंथांमोना बे भिडिअखौ निस्सय नुखाबायबो जानांगौ नोंथांमोना थेवब्लाबो जायफोर नुवाखै नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो आरो फुल भिडिअखौ नायनोब्ला नोंथांमोना एनिथिं MJ ब्रादारनि सेकेन्ड चेनेल दङ नङा होमबा MJ एनिथिं हा MJ एनिथिंआव थांनानै नायहैब्ला नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनानै लानो हागोन आरोखि Konti koyarsa. Anlagasın mı? Anlagasın. Ada drugs mı bu işte halde paketau drugs. Kak kopi. Mantu soda tadi. Ini kan tadi sana. Jadi kok. Anlagasın. Weight machine count করব না count হয়ে যাবে weight machine আমি বিকিন বিকিটা টোটাল ওয়েট করে আর হেতু ধরে ঘনা ওজন হবে এটা 1000 পাইছো 1000 ইনটু হ্যাঁ অ্যাপ্রক্সিমেটলি বকম কি তাতে কইতো প্যাকেট খুলি খায় এটা মানে অপশন কাউন্ট হবে অলপ কিছুমান ডাঙৰ ডাঙৰ ওলাইছে পেকেটটো ডাঙৰ হ'ব পাৰে আধা কিলো হ'ব নেকি ছাৰ আধা কিলো হ'ব নেকি 500 গ্ৰাম লিটাৰ নাই এইটো খালি নাই খালি হ'ব না সেইটো ছাৰ হ'লেও পেকেটৰ নাম Neyse halde paket on drugs nih drugs nih drugs gudare drugs sudah gram şunu Guwahati Arzayaw Guwahati XNDP आरो आसाम पुलिस अपारेशनाव drugs आरो कफ सिराप जार गिदिर गुदाम आरो दिनै 10 तारिख आरजा पुलिस आरो गुवाहाटीयाव थानाय XNDP जयेन्ट अपारेशन जार गिदिर गुदाम आरो मा मोनखो गोसोम टेब्लेटबो मोनदों टेब्लेटबो ना टेब्लेट औ टेब्लेट मोनदों ओमफ्राय बथलनि नामा मामोन लायो करेक्स लोंबानो फेनाय आरो सिराप ना फार्मासिफ्रावबो मालाबा फाननो सोरबाफोर अर्डार मोनो ना फाननो मोना मोना ना मोनखायो आरो फाननायालाय किसुमानाव कफ सिराप गुजुनायनि नामाव फाननो बेलेग बेखौनो किसुमाना डाक्टरा मिक्स खालामनानै फानो बेखौनो बुङो 2 नाम्बार दा जयेन्ट अपारेशनाव साक्सेसफुल आरो ना गुवाहाटीयाव थानाय XNDP आरो आरजा पुलिस आरो गुवाहाटीयाव स्पेसियेल माने
पार्टी ज' लोगो नांनानै साक्सेसफुल आरो नङा होमबा दिनै बिटिसि 6 सिडुलाव जोंनि थाखाय रोखा रोखा होखानाय दंखाथारो जे बियो ट्राइबेल बेल्ट ब्लकआ थासे थानानैबो बे जायगायाव नन ट्राइबेल एरिया दङ माने बेल्ट ब्लक नन बेल्ट ब्लकनि बाहेरा दङ बे जायगाखौ प्रटेक्ट बे जेला 6 सिडुल जाबाय बे गासै बिटिसि 6 सिडुलाव खुनु बाहाय दस्रा प्रटेक्सन मोना बावहाय खुनु गरखाबो मोना खुनु नन ट्राइबेलानो मोना दा बावहाय जोङो गुरखाफोरनो सोदेरनानै प्रटेक्टेड क्लास गैला बावहाय बेबायदि प्रटेक्टेड क्लास होनो मोना नाथाय बेखौ बोरै होखो सोरनि इनस्टिगेसनाव सोरनि कनस्पिरेसियाव बिथांमोना रन्जित सार बिथांनिफ्राय जों बिथांनि बुंनायाव मिथिनो मोनो जे बिथाङा बेखौ होनो हाया होननानै बुंखाबाय होनो हायसेयाव जे बै नटिफिकेसनखौ जे होनानै बिथांमोना खालामदों बेखौ माने बासिल'नांगौ जोंहा मा दरखार दं गरखाफ्रा उमुक मुगासो गरखा बिसोरनो जों होगोन बिसोरनो जों होआ नेपालिफोरनो बेखौ जोंहा बासिनांगौ दरखार गैया मोना जोंनियाव बिथांनिफ्राय जों मिथिनो होनबाय बिथांमोनहा सोरजोंबा सालाय हरजानाय नामा जोंहा बेखौ गिनांगौ जानानै थादों नोंखायनो जाहाथे बिथांमोनहा बेखौ जोङो मिथिगौ फेरेंगा सार बिथाङा गावबो मिथिगौ जे गोबाव समनिफ्रायनो दिनैसिम 4 बोसोर जाबाय बेखौ होआखै होबथानानै दोनबाय थाखादों फाइलखौ होबथानानै दोनबाय बेखौ होनो हाया नाथाय दिनै बे समाव होनायनि खारना मानो होदों होनो हाया होननानै मिथिखानानैसोयावबो मानो होदों नै बेहाय जोंहा कुइसन थादों बेनिखायनो जाहाथे बे जिनिसखौ खालामा मानो होनबा बे जिनिसखौ खालामोब्ला जोंनि थाखाय गिथावना जागोन बेनिखायनो जों बे 6 सिडुलखौ बासायना लाखिनायाव बर'लेण्ड 6 सिडुल बर'फोरनि थाखाय 6 सिडुल बे 6 सिडुलखौ जों बासायना लाखिनायाव जोङो कमप्रमाइज खालामा बिथांमोनहा जाहाथे कमप्रमाइज खालामनाङा बिथांमोनहा बे सार्टिफिकेट होनायखौ बिथांमोनहा बातिल खालामनांगौ बेखौ बिथांमोनहा उइथड्र खालामनांगौ आरो खुनु जाथिनो जोङो 6 सिडुल एरियायाव होनो हाया जायनि थाखाय जोङो बेखौ आयेनजोंबाबो जों थांगोन ओंखायनो जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्राबो जोंबो हाथियार लानांसिगौ बेनो जे हाथियार होनबा बे नङा जे जोङो AK-47 गुलि बारुद हाथियार नङा नाथाय जों कलमनि आयेननि हाथियार जोंहा गोरा हाथियार दंखायो बे बिटिसि 6 सिडुलानो गोरा हाथियार जोंनि थाखाय बेवहाय नांनो थाखाय बयबो संगठनफ्रा फै जायनि थाखाय जों बुंदों जे बेखौ जोङो नांगोन आरो बे हाथियारजों जोङो दावहा नांगोन आरो बेवहाय जोङो खुनु गुबुन हारिफोरखौ जों बे जायगायाव जोंनि मानो होनबा जोंहा जेबो उफाय गैया जोङो दिनै खारै भुटान बर्डार सेरावल'सो जोङो गुबुनफोरबायदि जोंहा गोबां दस्रा देश थानाय दस्रा रायजो थानाय जोंहा बेबायदि गैया जों बहा थानो जोङो सोरबा बेंगलि सोरबा बांगालफोर बा सोरबा नेपालिफोरखौ जों रिकुवेस्ट खालामनांगौसो जोंखौ अनदो जोंखौबो थांनो हो जे जोङो 6 सिडुलाव जों जख्लबसेल' बर'फोर बेवहायनो जों थांनानै थानो थाखाय जोंनो हो जोंखौ मानो उल्थां फाल्थां दिनै जोंनि कनस्टिटिउसनखौ मानो उलट पलट खालामनो नागिरदों जोंनि 6 सिडुलखौ मानो उल्थां फाल्थां माने सेर खालामनो नागिरदों बिनि थाखाय जों बयबो सांग्रां जानांगौ बेनिखायनो आङो खावलायो जों बयबो जाहाथे बिनि सायाव सांग्रां थायो आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे बेखौ मावा जोङो प्रमद सारखौ फेरेंगा सार बिथांमोनखौ जों रिकुवेस्ट खालामो जाहाथे जोंनि बे हानि सायाव 6 सिडुलनि सायाव जों रायजो सेपारेट स्टेट मोनाबाबो जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकआल' बे जोंनि बे 6 सिडुला जाहाथे थांनानै थायो 6 सिडुलखौ जों रैखा खालामनानै लाखिनो हायो बेनो जोंनि रायजो बेहायनो जों गोजोननाय मोनगोन नङाब्ला जोंनि बे 6 सिडुलाव जोंनि गामियाव जुदि जों गुबुन हारिफोरखौ सोनानै लायोब्ला बे जोंनि थाखाय गिख्रंथाव जागोन दिनै मजाबारिनि केसनि बिथाङा बुंदों मजाबारिनिखौ दिनैसिम दासिमबो नंगौ हाग्रामाया होआखै जानो हागौ हाग्रामायाबो होआखै दिनै हाग्रामाखौ होननानै सत्र'बोजों होआ जोंबो होआ होनना बुङोब्ला दा दिनै बेहायबो जोंबो होआ बे होयियाव बिदि लालायोबा जानाय नङा दिनै बिथांमोनजों कमप्रमाइज मानो खालामनो नागिरदों बिसोर माबेनिफ्राय फैदों फाहामनानै फैदों बिसोर जुदि बिनि बासिनो थाखायबा बिसोर न' दोनबोयोबा बे बिटिसिनि मानसिखा बिसोरखौ जोङो हिउमेनिटि ग्राउन्डआव दोनफिननो होननानै बुंदोंब्ला बनाफाइड स्टेट होननानै बुंदोंब्ला बिसोर बे जायगायाव दङ बे जाय जायगानिफ्राय फैदों बे जायगायाव थांफिननो हायो बिथांमोना जेरै जोंनिखौ सान्तिपुराव बिथांमोना हाग्रानिखौ होदों बिसोर गामिनिफ्राय फैदों जाय गामिनिफ्राय फैदों बे थांफिन दिनै होहरबाय जोंबो मोजां मोनदों हाग्रा हाबनायखौ होखांनायखौ बर'आनो जा हारसायानो जा होहरनायखौ जों मोजां मोनबाय जे प्रटेक्ट जानांगौ हाग्रायाबो दिनै होहरबाय बिसोरखौबो जुदि होयोबा बे जोंनि न'आव हाबफैनानै थानाय सुख'नानै लाफैनाय बिसोर इनक्लुजारखा बे इनक्लुजारखौ जुदि बिसोरनो जायगा होयोब्ला बा गुबुन जोङो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि नङै माने ट्राइबेल नङै जायगायाव जोंनो बिटिसियावनो जुदि दोननो होनोब्ला गुबुनफ्राबो होनगोन जे जोंखौबो दोनदो जोंबो बिटिसिनि आवगायनिफ्रायनो दङ जोंखौ दोनदो होमबा बेखौ जों बिराद गिदिर भुल खालामनानै जागोन बेनि सलुसनखौ उनाव जोबनायावबो जों खालामहैनो हानाय नङा